गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बर' हारि आरो बर' बिजोंनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसामनि रायजो बेंगिरिया रायजोआव बर' बिजोंखौ ओएचएस थाखोआव सोसननो थाखाय गनायथि होबाय। गोलाव बोसोरनिफ्रायनो बर'नि माहारियारि आफादफ्रा दाबिबोनाय मोनसे गेदेर दाबिया दिनै मोगथां महर मोनबाय। गोबाव सम दाबिनाय आरो जुजिनायनि उनाव बर' बिजोंखौ 12 थाखोसिम जौगानो हाबाय आरो बे समाव गभर्नरआ गनायथि होबाय। दिनै भारतनि बारग' हादोरगिरि रामनाथ क'विंदनि जोनोम सान। बिथांनि जोनोम सानाव हादरनि गेदेमा सुबुंफ्रा बिथांनो जोनोम साननि गाहाम हामलायथि बावहरदों। लोगोसे बे समाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'आबो बिथांनो जोनोम साननि जिउ गोलाव गोग्गो सावस्रि हास्थायना गाहाम हामलायथि बावहरदों। आसाम बिधानसभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बिदानि फिसाज्ला तुलाव ब्रह्मनो आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि सेक्रेटारियेटआव लाइब्रेरि एटेन्डेन्ट महरै आसाम सोरखारा ग्रेड 10 नि साख्रियाव थिसनथाइ होबाय। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिया थिसनलाइ बिलाइखौ बड'फानि आंगो गामि बरागारियाव दावबायफैनानै बिजाथिनो गथायना होयो। गुबुन सासे सोलेरारि हेंथा गोनां बियादै मुर्सि मेनला ब्रह्मनो इलेक्ट्रिक हुइल चेयार गथायना होयो। साउथनि थाखाय गाहाम खौरां आरो गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि एन्ड योगा सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिनानै दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ आरो मोजां रेस्ट रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो खर' सानाय, जिन मोननाय बायदि बायदि देहा सोलेरनि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना गोजौनि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बाराव एबा 7086858977 नाम्बाराव आबुं खौरां लाहरनो हागोन। क'क्राझार सहर वार्ड नं 5 सर्वजनिन दिपक दुर्गा फुजा आफादनि दुर्गा फुजानि मण्डपखौ प्रमद बर'आ बेखेवना होबाय। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बिटिआरनि खुंथाय सोहोर क'क्राझाराव थानाय वार्ड नं 5 नि दुर्गा मण्डपखौ बेखेवना होयो। गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवना गोसो गोथारै आरज गाबो जाहाथे गासैबो सुबुं माहारिनि गोजोन आरो मोजां जायो। समाजारि बिजोङाव गावजों गाव हाद्रि सारलायना गुबुंले थासारि लाबोग्रा आं बर' फेसबुक पेजनि सायाव बड' वुमेन जास्टिस फरामनि दैदेनगिरि अनजालि दैमारिनि गोख्रों फिनजाथाय। माखासे सान सिगां बर'नि मुंदांखा फावखुंगुर सुखबिर कार्जि आरो लिंसार बसुमतारिया बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ नायनो सेन्ट्रेल जेलाव अनजालि दैमारिजों थांफादोंमोन। बेखौ लाना आं बर' फेसबुक पेजआ ओंथि गैयै बांसावनायखौ लाना अनजालि दैमारिया फिनजाथाय होदों। बिथांजोआ बुंदों रन्जन दैमारिया बर' हारिनि सासे गोख्रों सिबियारि। बिथांखौ नायनोबा सेन्ट्रेल जेला बिनानाव अनजालिनाव सिगां गनायथि लानो होयो, बिनि उनावसो नायनो मोनो। रन्जन दैमारिखौ बयबो नायनो हायो आरो खौरां लानो हायो। आं बर' पेजआबो गावनि रोखा सिनायथि हरना रन्जन दैमारिखौ नायनो हागोन होनना अनजालि दैमारिया समाजारि बिजोंनि गेजेरजों गोख्रोङै खावलायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। हादराव दिनैनिफ्राय 5G इन्टारनेट सिबिथाया जागायसिगोन। हादराव 2016 आव गिबि खेब जिअ'आ 4G नेटवर्क लाबोनायनि उनाव इन्टारनेटखौ गोख्रोंसिन खालामनो भारतनि टेलिकम सेक्टराव 5G नेटवर्कनि नायबिजिरनाया सोलिगासिनोमोन। दायो दिनैनिफ्राय 5G इन्टारनेट सिबिथाया हादराव जागायसिगोन होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि दिनै फुंनि 10 रिंगायाव गोदान दिल्लीनि प्रागति मैदानाव हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया 5G सार्भिसखौ लन्च खालामो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।